हेलौ लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ। नै जोङो दिनै मादैमोननिफ्राय न'आव थांगोन ओमफ्राय मादैमोनाव बिराद मोजां लाफा जानानै दंमोन। आंथ' लाफा नुबाथाय फाग्लिखा बेनिखायनो आङो मादैनाव लाफा लांनोसै होननानै बिबाय ओमफ्राय नै खानानै होबाय आरो मादैमोना मालाय एक्सपार्ट खाना खानायाव लाफाखौ बोरै खानांगौ ओमफ्राय आङो खाफेरा नालाय बेनिखायनो एसे बोरैबा जायो माबायदि खाबाथाय खिलिफिनो बेबायदि खानांगौ आरो ओमफ्राय मादै आयं आब'मोना खागासिनो ओमफ्राय नै मादैया आलुबो गायदों आलु फिथाइ थायलायदों सायावनो आं नुफेराखैमोन बिदि थायखायोनो। आं बिदिनो गामिफ्राव थांबाथाय मैगं नुबाथाय मैगं बिनानै लाबोखायो आरो नै ओमफ्राय आलुबो गायदों मादैया ओमफ्राय नै बिखिबो बान्दा कबि गायदों बिराद मोजां मादैयानो गायजोबनायनो मालाय नै अलकबिबो दं ओमफ्राय बायदिसिना बेलेग माबा मैगं दंसोगारोमोन ओमफ्राय जोङो लाफा ओमफ्राय लाइखौल' खानानै लाबोबाय आरो बेनोसै लोगोफोर नैबेखौबो सामब्राम थामब्राम गायनानै दोनदों मादैयानो गायजोबनाय बेफोरो ओमफ्राय मादैमोननिफ्राय फैनायखौ एसे ब्लग बानायबोबाय आरो लोगोफोर बेखौनो नोंथांमोनहा नायसाबदो आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानब्ला प्लिज अननानै चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालांदो। ओमफ्राय नै दुन्दियाबो बिबार बारजोब्बाय बिनानावा ओमफ्राय लाइ मैगं खागासिनो बानायलांदों लोगोफोर नोंथांमोना जोगोनार बायदि माबा जुखिनि सालार जाग्रा जुखिनिनो ओहो फिथाइ गोलाव मादैया गायनायनो मादैया बिलाइयाबो सेम ना गोलाव थायो गिदिर जायो ओमफ्राय मा बेगर बायनाय ना बेगर बायनाय आलुआलाय थांनो ओंखारबाय रेडि जाजोब्बाय थांनोसै गुमैया मैया ब्लगाव लाजायाखै नै मोखां हर गुमै बियो जोंहानि गुमै है आब'नि आयंनि फिसाजोनि मादै आदै आब' नानि खेबसे नायदो नै ओइ नांलाया गुमैखौबो दे खुलुमनि सिख्लाफोरखौ खुलुमबाय आं दे थाद' गुमैमोना आब'मोना थादो दे थादो थांसै दे गुमै था माजों थांनाय जायो दा लामासिम थांसै 맞아 트렌즈 당마를 쓰래. 트렌즈 थांनाय जायो ना मा जायो थांगोनसै नै आबौ माथो दै आबौखौ खुलुमासै बाबा आबौ खुलुमबा खुलुमबाय खुरसिनो Bela Wah ayo tatan le
दोनलै थांबाय नै जोङो ट्रेनाव गाखोबाय टिकेट दाननानै गाखोबाय नै ट्रेनाबो सफैबाय ओमफ्राय आंहा ब्लग बानायनायानो जि आखुरा बानायस्लाबनो मोनासै पानी बोतल पानी गथ'फोर तुम्हारो दे नै नमिया बेयावसो हारसिं जिरायना दं थाव नै बेखै एकदम बन्दा बन्दी गोजा मानसिफ्रा ट्रेना खारबाय जोंना नै आबौमोनजोंसो जिरायगासिनो दं ओइयावबो न'खर गोलाव गोलाव दं दिपर बिल मोनबाय लोगोफोर नै मोनसिगोन जोङो मा होनो गवालपारा जानानैसो फैदों बेखि माबा बरपेटा बे लाइननि नङा गिदिं गिदानो एकदमबारे ओइ नाव खारगासिनो मोनफैबाय जोङो लोगोफोर नै गुवाहाटी कामाख्या स्टेशन थावबाय गोदोनाय गाखोनांला बेयाव बाय मान मानसि नै गासिबो बेयाव ओंखारजोब्बाय ओमफ्राय पल्टन बाजाराव लास्ट बेखौ गुवाहाटी होना ना पल्टन बाजारखौसो होनो बेखौ कामाख्या स्टेशनसो होनो गुवाहाटीया पल्टन बाजारखौसो होनो मोनफैबाय जोङो हाबा जानानै लोगोफोर नै थफ्ला थफ्लि लानानै फैलायबाय मानसि नै दा स्टेशननिफ्राय थाबाय थाबाय थांगासिनो मालिगावसिम थांगोन मालिगावआनो बेबो टेम्पु हमहैनोसै आरो ओमफ्राय बोराया लांनो सोलाबानो लांनो फैनो अबबासो दंहैयो ओमफ्राय मालिगावनिफ्राय टेम्पु हमनानै दा लोगोफोर जोङो न'आव मोनफैबाय ओमफ्राय जोङो दा बार्थडे जानो थांनो नागिरदों नै गिफ्ट लाबाय गथ'नो बोसोरसे जाबाय आरो बोसोरसेनि बार्थडे जानो थांनो नागिरदों साथामबो थांगोन जोङो बिब' बिनानाव साथामबो थांनो नागिरदों मा बिबार सारनानै होदों नै मादै मोना ओंखाम जागासिनो जोबलायबाय ओमफ्राय आं दासो भिडिअ खालामदो दे जाखानासो खालामनांबायना दा जाजुबनानै आबो मोनानानैसो फैबाय नालाय ओइ नै बार्थडे बयनि बिमानै दे बिमायाबो नुजादो बार्थडे बयनि बिमाया मा ओंख्रि जोबजोब्बाय मालाय फुंनिफ्रायनो आंहा आरो बेलासि जाना फैबायना दे इफालेसा दे अमाया जोब्बायनो बयलार बानायगासिनो दे अ दे बानाव ओंखाम जानो नागिरदों नै जोंहा दासो बेदरा मोनथ'वाखैमोन दासो मोननानै लांबाय दे मोजाङै जाना लाखा दे जानाय जेबो नङा दे माबाजों बयलारजों नै मैया जोङो मादैमोननिफ्राय लाबोनाय लाइ बिलाइया नै लाफा लाइ आइनो माखासे हरबाय ओमफ्राय मैद्रु संनोसै ओमफ्राय नै बेखै लाइजों बयलारजों जानाय नायनो नागिरदों आङो अमा बेदरसो लाबोगोन सानदोंमोन ओमफ्राय बयलारसो लाबोना फैदों बोराया संगासिनो नै बिनानावा मैद्रुआ मोनबाय नै बयलारखौ संनो नागिरदों दा सामब्राम सेरबाय नै दिनै मस्ला मस्लि एकदम फानलु गोसा होना जागोन बेखि रेड चिली पाउडार गरम मस्ला चिकेन मसाला दं सामब्राम गुफुर देनाय जि मोजां अमा बेदर लाबोनो थिनलायबाय लाइजों जानो ओमफ्राय बयलारसो लाबोना फैदों आरोखि लाबोग्रायाबो हाबानि थांलाय फैलाय मा नायनो आरो दा
Wah.